आंखौसो होखारलायबावदों मासि फालथु बोरायलै नाङाबो नोंनि सम्पथिखौ आंखौसो उलसिया लायबावदों साला बोराया गावनो उलसिया साला उन्दु जाग्रा नैबे फिसालाखौ खामानिखौ जाग्रा आंखौसो होखारलायबावदों थांसै बेंगालराव आंबो मानसिफ्रा बेंगालर थाङै माहाजोन जागासिनो दंखायो बेंगालर थांसै आंबो नाङाब्लाय नोंनि सम्पथिखौ फालथु बोरायलै बे औ जागोन दे लागाव मास्टारा न'आव फैबावगोनसोनो जोंनाव फैबाथ' बाबानोथ' खिथाथारगोनलै आं फेल जानायखौ गोग्गोम रायजासिगोन आं खिथाबाथाय र' माबा मोनसे खायदा खालामनांसिगोन आंखौ मालाय हाया नंदों बेंगालराव थांनानै लेबार मावहैनो थैखाबा फैसायाथ' गरसेबो गैयालै बेंगालराव माजों थांगोनलै आं दाना आइयो सिपियाव गरसेबो फैसा गैया दुगा बेंगालराव थांनो होनना फैबाय आं दाना न'आवबोथ' लायफिननो हालालै नांलायना फैगारबाय बिफाजोंनो है मा खालामबावो है माबा मोनसे जागोन बे लामाफ्राव दा साला दाख्लै बेरायनो लेंहरबा फैलायबावा नामा नोङो सन्देहसो जाबाय नोंखौ गोसोथोयो आंजों बेरायो सोरजोंबासो खोमा आयौ फैथ'नाङाहाय न'आव रावबो गैया दा मामि बाबा नुफैबाथाय जाथारगोन ए न'आव रावबो गैयाबा थांनो मोना जाहैबाय न'आव रावबो गैयाबा साबसिनसो रावबो गैयैयाव थांखानांगौसो फैनाङा होनो फैनाङा आरो फैनांगौबा गामिनि सेंग्राफोरखौ लिंनानै बुनानैसो हरहोगोन आं बेखौ हले मिथिखा दोन है थांगोन आङो थांगोन मानिनायाव गैया हि साला फनखौबो दानलायबावबायसो मानियालै थांखागोन आङो दिनै सानसे लाना बेरायगोन आङो बेखौ मास्टारा जोंनाव फैनानै सोरजों रायलायफैनो बेलाय आफायाबोथ' मिस्ट्रिसो मावहैयो मामियाबोथ' खामलासो मावहैयो सोरजों रायलायफैनो बेलाय आरो बे मास्टाराथ' न'नि गार्जेनफोरजों रायलायनो मोनाबाथ' आंखौ डिस्टार्ब खालामबाय थागोनलै मोनसे जा मास्टाराथ' आंनि बिमा बिफाखौ सिनायखायालै जागोन दे आं दस्रा हाजिरा लानानै रायलायनोसै जागोन दे सोरखौबा हाजिरा नागिरहैनोसै आं जाबाय दे आखायाव गरसेबो फैसायानो गैया बेंगालर थांनोलायनो आंनाबो थां माजोंबा फैसायानो गरसेबो गैजाया लाजियाबा आयदा खालामनांसिगोन र' सोरनावबा हाजिरा मावगोन सां बे हाजिरा मावना मोननाय फैसाजोंनो होलांगोन आं बेंगालर बुद्धि गैया नंदों आंनाव मालाय नै सोर जाखो बेलाय मानसिखौनो गोदाव सोरावसो नुबाय माथो आं फैसा जासिबाथ' खामानिखौ मावथारगोन बियो र' जासिना ओइ आदा आंनो हाजिरा खामला मावग्रा मानसि नांगौमोनलै सोरखौबा नुदों नामा जाबाय दे बिनि बुंनाय बायदिखौनो खालामनानै हाजिरा लानानै बेंगालराव होलांसां ओइ आदा र'लै र' बे माइनावमोननि न'आ बबेथिंलै सोर माइनावखौ सोंखोलै साला मास्टारा बेनो नङाथ' आंबोथ' बिमानि नामखौ सोंबोगारासैलै मास्टारा बेनो जाखागोन बे जारला जागोनलै होद मानसियालाय मा जाखोब्रा ओइ आदा हाब आदा खोन्थादोब्रा माइनावमोननि न'आ बबेथिं जायो होनदों हे माइनावमोननि न'आ औ थिं बेरा दं थिं बेरा थां दे थिं बेरा ना औ थां दे थिं बेरा दं दे माइनावाथ' सोरलै सोर माइनावनि न'खौ सोङामोनलै बेबा
मास्टारा बे नङामोनथ' बे गथ'नि बिमानि नामानो माइनाव नङाथ' सेसले मास्टारा बेनो नंमारगौबा हु इज टिचार हु इज मास्टार आइ एम टटेलि भेरि कनफिउज जालालै सोरनावबा सोंथारगोन आं होनब्लाबो नागारखाथारा आं बे गथ'आ ना गावसिनि न'खौ थिं बेरा गोनां होनदोंलै नागिरहैनांसिगोन आं बे थिं बेरा गोनां न'खौ थिं बेरा गोनां होनथारदोंलै गथ'आ आदा रलाय नों बे माइनावमोननि न'खौ मोनथियो नामा आं बिसिनाव थांगौमोनलै मोनथिबा न'खौ खिथाहरलाय थिं बेरा दंलै थिं बेरा थांदो थिं बेरा दङ थिं बेरा आइया मा सोङामोनलै बे आंनाव आंथ' बे गथ' खिथाहरनायखौसो खिथाहरफ्लांबाय नङा थिं बेरा होननानै आइया मास्टारा बे नङामोनथ' हामबाय दे जुदि मास्टारा बेनोमोनब्ला आइया मा खालामबावनांगौलै दाना सिख्ला शाला फंनैसो रायज्लायनो मोनगौबा बेनावनो सोंफ्लानोसै आं थिं बेरा गोनां न'खौ खिन्थानो रोंखागोन बे ओइ जारौ गाज्रि मोनाबा आं माबा सोंगौमोनलै बे नोंसोर लागोआवहाय थिं बेरा गोनां न'आ बबेथिंब्रा इसे नांगौ जादोंमोनलै अन्नानै खिन्थायोब्ला हामगौमोनदां हेद खिन्थादोब्रा जारौ आंनो नांथारगौमोनलै आं न'खौ नुवाखैना थिं बेरा गोनां न' होनदों आंनो नांगौमोन हेद मासि लेभेल हिनजावलै बे स्कुटि गोनांलायखायसो दुगिना हरा बेलाय इसिबां सोंबाबो खिन्थाया आं बे गामिनिनो नङा जेराव आं बोरै मिथिनांगौ ए नों बे गामिनि नङा आरो आंलाय नोंखौ स्कुटि लाखिलायनानै थाबाय थानायखाय बे गामिनिसो नंदों ओहो आं बे गामिनि नङा आं बे गामियाव सासे मानसिखौसो नागिरनानै फैदों अके थेंक इउ भेन्डी भाजा आलु भाजा व्हाट इज दिस आई एम टोटली भेरी कन्फ्यूज आयौ सोर जाखो बेलाय जोंनावलाय सोर आलासि जिरायलाबायना थाफैखो नै माथो मास्टाराबो हिनजावसो फैबाय आंलाय हौवासो फैगोन नंदोंमोन थिग टाइमावनो सफैफ्लांबायलां न'आथ' थिं बेरा गोनां बेनोखा हमनो हालालै बे आंखौ नोंखौनो नेनानै दंथारोमोन आङो फैदो फै न'आ बेनोगोनलै थिं बेरा दं होनलायदोंमोन बेनो जानो हागौ र' नायनि आं नोंखौनो नेनानै दंथारमोन आङो फै जिराय आदाया सोर जाखोथाय ए न'आव रावबो गैया होननाया बिदिसो लाइनसो बारायगासिनो दङ हा न'आव रावबो गैया नालाय गैया होनहरबाय हा माथो जाखो नोंनि आखला बिदिसो साला
न'आव रावबो गैया आंखौ दा फै होनना बादा हरलायनानै बियो सोर जाखो बियो नोंनि बयफ्रेन्ड दाद बियो आंनि बयफ्रेन्ड नङा बियो सोर आं सिनायानो नों बेखौ सिनायाबा बियो बोरै थाबाय गोबाव बियो ओइ बाबु नों मास्टार मानसिया बिदि रागा रायलायनो नाङालै हामा आं मास्टार नङा मिथिबाय नोंलाय सोरथो नोङो ना नोङो बिनि बयफ्रेन्ड होद आं बयफ्रेन्ड नङा नों बयफ्रेन्ड नङा आं गार्जेनसो आं गथ'नि बिफा नों आंनि मारै बिफा जाखो नोंथ' आंनि बिफा नङा आं नोंनि बिफा नङालै आं नोंखौ आंनि फिसाजो होनाखै आं आंनि फिसालानिसो बिफा होननानै लादों गावखौनो गाव आच्छा अब्ला बे न'आबो नोंसिनि नंगौआ होमबा नों बेयाव मा लांफैगोन नोङो बेबो नोंनि बिफा नङाब्ला अ थारमाने नोङो बिनि फिसालाजों गोसथोलायो न'आनोथ' बे नंगौना नङा जाखो र' सोंहैनोसां आंनो बे न'खरनि गार्जेनखौ नांगौमोन बे न'खरनि गार्जेनाथ' आंनोमोन मानोबा नांगौमोनथाय आंखौ ए आं फरायसालिनिफ्राय फैदोंमोन आं फरायसालिनि मिस्ट्रिस ए बै फरायसालिनि मास्टारा नोंसो होमबा दाद आं मास्टार नङा ओइ र' नों दहायसो बुंलायबाय गावखौनो गाव मास्टार होननानै आरो बेबो बुंबाय मास्टार दाना मास्टार नङा होनबाय बेबो होनबाय मास्टार नङा होनबाय होनबालाय मास्टारा सोरथो ओइ आं माला मास्टार होना हा आं माला मास्टार होना आरो आंलाय माला मास्टार होनालै आं मास्टार नङा मिस्ट्रिससो मिस्ट्रिस आरो आंबोथ' बेखौनो बुंदोंना नोंखौ मास्टार होननानै आरो नोंहा माथो नङा होनबाय थायो न'आ बेनो गोनदांलै र' सोंहैनायनोसां बे मेदाम माइनावमोननि न'मोन ना होद नङालै नङा बियो माइनावमोननि न' नङा नोंनो सोरखौ नांगौ बियो आंखौ मेदाम माइनाव होनो नागिरफैदों मिथिबाय नै नों दहायसो बुंलायबाय गावखौनो गाव मास्टार नङा होननानै आरो दाना गावखौ नागिरफैदों होनलायबाय आं मास्टार नंखायाना नोंसो आंखौ मास्टार होननानै बुंबाय थादों आरे आंबो बेखौनो बुंगासिनो दं दहायनिफ्रायनो जायखौ मास्टार नङा होनो बेनो मास्टार होननानै लायो जायखौ मास्टार नङा होनो बेनो मास्टार होननानै लायो होमबालाय मास्टारा सोरथो ओइ आं मास्टार नङा दे खिन्थु आंखौ मास्टार दा बुंबाय दा थाखा आरो आंबो बुंखायो आंखौबो मास्टार दा होनखा ए आंहाबा मास्टार होननो मोना बेहाबा मास्टार होननो मोनो बेहाबा आंलाय माला मास्टार बुङा आंलाय मेदामसो बुंदोंना रथ' एक मिनिट नोङो बेखौ मेदाम होनलायलायनाय बेखौ मानो नागिरफैदों मा जायो बिनि हा आं बे मेदाम माइनावआ इमेल साबजेक्ट टिउसन लायो होननायखायसो टिउसन लानो होनना फैदोंमोन ओइ देखो नुबाय दा नुबाय बेहा टिउसन लालायनो फैदोंनो बेजों ओमफ्राय बेहा गावखौनो मास्टार नङा होनगासिनो होद मानो थगायोब्रा नै आदा हिनजाव मानसिफोरखौ मास्टार बुङा मिस्ट्रिससो बुङो नों मा बुजिया बुंबाय थाखो होद मा मिस्ट्रिस मास्टारब्रा बेलाय मास्टार नालाय मास्टार फोरोंग्रा मानसिखौनो मास्टार होनखायोना मानसियाथ' मा गोदाव सोराव बुंलाबायखोब्रा मानसियाथ' सोर बेलाय ओइ नों बेखौ सिनायो नामा होनानैसो हरसै नामा रा ओमफ्राय नों मानसियानो सोर सिनायासै आं नोंखौ नों आंनि न'आवनो फैनानै आंखौ सिनायासै आं बे न'खरनि गार्जेन होनदों गार्जेन आं बिफा ओइ र' नों सोरनि बिफा देलाय खिथालाय मोजाङै औ दे आदा नों सोरनि बिफा नोंनि फिसालानि नामा मा नाम खिथालाय फंनैसो थाङोलै होमबासो बेनि खुगानिफ्राय रावा ओंखारसिगोन नोंखौ र' नै बे मानसिया बारा थिग नङानो बेफोरबायदिनो मानसिफोरनाव थाखा फैसा सना रुपा थगायना लांग्रासोनो
नै बे मानसिया बारा थिग नङानो बेबायदिनो मानसिफोरनाव फैफ्ला फैफ्ला रायलायफ्लांनानै बोरमा मोसौ खावलाबायना लांग्रासोनो ओइ ओइ नै मा खालामनो फैदों नोंलाय? नै